मैया दतमायाव बिपिएफनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि जेसे मानगोनां प्रमद बर' बिथांनि सायाव नंखाय रोखोमै बानसावनाय जि बाथ्रा बुंदों जे बिटिसिआव माने जेब्लानो गारि थांलाय फैलाय खालामो बे गारि थांलाय फैलाय खालामनायाव गारि सिङावनो थाखा फैसानि लेनदेन जायो होननानै बिथाङा नंखाय मोनसे अजद लाबोदों आरो बेखौ जोङो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलआ गोख्रों रावजों जोङो सोंखारियो आरो बियो सोंखारि जाथाव मोनसे बिबुंथि होननानै जोङो गोख्रोङै बेखौ बुंनो सासे बारग' चिफ बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव बेबायदि जायो होननानै जेरैबायदि बुंदों बियो बियो लाजिथावना दुखुनांथाव जों सानो जे थांनाय गोलाव बोसोर बिथांमोना जे बिटिसि खुंथायाव दङमोन जानो हागौ बिथांमोना गावसिनि समावसो बेबायदि जायोमोन जायनि थाखाय बिथाङा बे बाथ्राखौ रायखांदों बयबो मिथिगौ प्रमद बर' बिथाङा सरकार दाखांनायनि उनाव जेरैबायदि बिटिआर ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि फैदों बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेरैबायदि हाबा मावगासिनो दङ गोदान गोदान फ्लेगशिप स्किम लानानै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि हाबा मावगासिनो दङ जोंनि ओनसोलनि नङा जोंनि रायजोनि आरो हादरनि मानसिफोरजों दिनै बाख्नायजानायखौ मोनदों दिनै सोलोंथाइ बिथिङाव प्रमद बर' बिथाङा सरकार दाखांनायनि उनाव जेरैबायदि दा हाबाफारि मावगासिनो दङ दिनै इउपिएससिनि कचिं होदों 50 फरायसाफोरखौ 10 दाननि थाखाय दिल्लीयाव दिनै इन्जिनियारिंनि थाखाय दिनै मेडिकेलनि थाखाय कचिं होगासिनो दं बेसेन नाङा जासे दिनै बेबायदिनो इउनिभार्सिटि आरो कलेज स्कुलफ्राव रां अनसुंथाइ होनानै बायदि रोखोमनि हाबाफारि मावगासिनो दङ दासिम 500 फरायसालिफोरनो राङारि अनसुंथाइ होदों बिथांमोननि स्कुलफोरखौ फोसाबनानै लानायनि थाखाय बायदिसिना हाबाफारिखौ मावनायखौ बयबो नुगासिनो दङ गेलेनाय बिथिङाव नोंथांमोना नुबाय जे बेवहाय ISPL लीग खालामजेननायनि उनाव सन्टोष ट्रफी आरो नै दाखालि बावैसो जोबनानै थांनाय बर'न काप बेफोरबायदि गेलेनायनि हाबाफारिखौ खुंनायनि गेजेरजों गेलेनाय बिथिङाव मोनसे मोजां मोनसे थासारि लाबोनो थाखाय बिथाङा नाजादों आरो बेखौ दिनै अल इन्डियायाव थानाय जायफोर स्पर्ट्स लाभार बिथांमोना नुदों आरो दिनै जायफोर अर्गानाइजार बिथांमोना बाख्नायदों फिसा बिटिसि ओनसोलाव क'क्राझार बायदि फिसा टाउनाव नेशनेल लेभेलनि जे खेलाफोरखौ खुंगासिनो दङ बे थारैनो बाख्नायजानायखौ मोनदों दा बेबायदिनो बायदि बिथिङाव गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि लानानै बिटिआरनि मानगोनांथि प्रमद बर' बिथाङा दिनै खामानि मावगासिनो दङ आरो जायनि थाखाय बेबायदि नंखाय बानसावनायजों बिथांनि जिथु इमेज बेखौबो नस्थ' खालामनो हाया इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जेबो खहा खालामनो हाया बेबायदि नंखाय बानसावनायनि गेजेरजों मैया बिथाङा बुंबावदों खुब दुखु गोनां बाथ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ हानहरनानै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बरागारियाव 50 लाखजों प्रमिला रानी ब्रह्म आगुनि मिनिस्टार बिथाङा न' गंसे लुना होदोंमोन दा बेखौनो 2 कोटिनि रिपेयारिं होनानै प्रमद बर'आ थाखा जादों होननानै बिथाङा बेबायदि रोखोम बुंदों जेखौ जोङो गुबुन गुबुन बिजोङाव मिडियायाव जोङो नुनो मोनदों दा बेखौ जों गोख्रों रावजों जोङो सोंखारि नाङा फाङा बड'फानि नाम लाबोनानै बेबायदि राजनितिनि मुलाम्फा लानो नागिरनायखौ जेब्ला क'क्राझाराव आसाम सरकारनि केबिनेट मिटिं जायो अब्ला बे केबिनेट मिटिं जानाय समाव
बड'फानि मांखरसालि दतमायाव थानाय थुलुंगाफुरियाव नायदिंनायनि चिफ मिनिस्टारहा मोनसे हाबाफारि दङमोन। बिथांजों लोगोसे गोबां मन्थ्रिफ्रा बेयाव दावबायफैदों आरो बे हाबाफारिजोंनो सरजाबनानै बरागारियाव थानाय बड'फानि न'आवबो नायनाय मोनसे हाबाफारि दं। दा बड'फानि न' आरो थुलुंगाफुरि फोसाबनायनि नामाव थुलुंगाफुरिखौ माखासे फोसाबनो गोनां जानायलाय बेवहाय टाइल्स बायदिसिना लगायनो गोनां जादों। दा बेफोर गासैजोंसो 2 कौटिनि WFTनिफ्राय मोनसे बेवहाय बाजेटखौ हरनाय जादोंमोन। खिन्थु बिथाङा बुंदों 2 कौटिया दतमा थुलुंगाफुरिनि नङा, दतमा बरागारिनि बड'फानि न' फोसाबनो थाखायनो 2 कौटि होनना बुंदों। चिफ मिनिस्टार थांनायखाय बेवहाय 3 फेजनि कारेन्ट लागायनानै होनाय जादों। माखासे AC बेवहाय लगायनाय जादों आरो जिरायनो थाखाय माखासे मोजां सफा सेट बेवहाय बायनाय जादों। मात्र बे न'नि फाहामथाय, इलेक्ट्रिफिकेसन, AC लागायनाय आरो मोजां सफा सेट बसायनायनि थाखाय बरागारियाव थानाय न'नि थाखाय मात्र 17 लाख 17 लाख थाखा बेवहाय बाहायनाय जादों। बिथां बुंनाय बायदि 2 कौटि नङा। बड'फानि नामखौ लाबोनानै बेबायदि बाथ्रा बुंनाया जोबोद सोंखारि जाथाव आरो बिथाङा जाहाथे बेबायदि बड'फानि नामखौ जेन' बेबायदि नाङा फाङायाव जेन' लाबोआ, जों बिनि थाखाय बिथांखौ जों खावलायदों। आरो बिथाङा बुंदों दतमायाव UPPLआ खुनु जायगा गैला, UPPLआ जोबस्रांलांबाय होननानै। मैया माखासे मानसिफ्रा बिथांनाव जइन जादों नंगौ, नाथाय जायफ्रा BPFमोन थांनाय एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोना जोंनि हान्जायाव हाबफैदोंमोन, नाथाय गाव गावनि उद्देश्यआ बेवहाय जाफुङैनि थाखाय बिथांमोना दायो फिन BPFजों हाबनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथांमोना जेसेबां अनजिमा बुंदोंमोन बेसेबां अनजिमा गैया। मानोना साखाथियाव माने जोंनि पार्टिनि मानसिफोरबो दङ, बिथांमोनाबो नायदों, मिडियानि खौरांनिफ्रायबो जों नुदों। दा बेवहाय बिथांमोना जेरैबायदि नाम्बार्स बाहाय जइन जादों, नाथाय बिथांमोन बुंनाय बायदि अनजिमानि नङा। आरो दतमायाव UPPL जोबनायनि बाथ्रा गैया। UPPLआ रानायनिफ्राय रादोंसो दतमायाव। नंगौ, जोङो थांनाय बिसायख'थियाव जोङो जेनदों। जोंहा जोंनि हान्जायाव गावजों गाव माखासे बेले बेजे थासारि जानायनि थाखाय मात्र जोङो 1500सो भटआवल' जों जेनदों ETC बिसायख'थियाव। एबार जिहेतु जोंनि पार्टिया सरकार दादों आरो सरकारा दतमा ब्लकनि सिङाव बायदि रोखोमनि हाबाफारि मावगासिनो दङ आरो बेखौ नुनानै जायफ्रा आगोलाव UPPLआव गैयामोन, UPPLखौ फोथायनो हायाखैमोन, बेबायदि गोबां गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो दा लोब लोब UPPLआव हान्जायाव हाबनानैसो खामानि मावगासिनो दं। दा बेनिखायनो बिथांमोना फैबाय थानाय जे MP जे बिसायख'थि, बे UP बिसायख'थियाव नुनो मोनगोन एबा जों बाव प्रमान होगोन UPPLआ दतमा ब्लकआव बेसेबां भट मोनो आरो BPFआ दतमा ब्लकआव बेसेबां भट मोनो फैगौ MP जे बिसायख'थि, बे बिसायख'थियानो फोरमान होगोन। अपोजिसननि रलानो अपोज खालामनाय होननानै बुङो। दा बिनिखायनो बिथांमोनाथ' बुंखागोन, जुदि अपोजिसनानो रुलिं गभर्नमेन्टखौ, रुलिं पार्टिखौ जुदि सापर्ट खालामनानै खोथा बाथ्रा बुङोबा बे हान्जायाव सोर मानसिफ्रा हाबो? बेनिखायनो अपोजिसना अलवेज बिथांमोना अपोज खालामो। बे बिथांमोननि नेचार अपोजिसन पार्टिनि। बिथांमोना नि जिथु माने समाल'चना खालामनाय बे कनस्ट्राक्टिभ बा मोजां। जेरै जोङो नुनो मोनो माखासे अपोजिसन पार्टिफोरखौ जायफ्रा माने आसि थुनानै सरकारा ओरै मावोबा मोजां, नैबे मावनाया सरकारा गोरोन्थि जाबाय, बेबायदि बुङोबा बे जाबाय कनस्ट्राक्टिभ। आरो बेफोरखौ नायनानै सरकारा जुदि बबेबा पलिसिफ्रा गोरोन्थि जादोंबा बेफोरखौ सुद्रायनानै लायो। नाथाय नंबां जाबां गोसोनि साजायनाय, गाव साननानै ओरैनो बुंलाबायनाय बाथ्राजों जुदि एलिगेसन लाबोयोबा बेवहाय जेबो बियो ओंथि गैया आरो बेखौनो बिथांमोना दायो खालामगासिनो दं।
गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन